खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। काजिरङायाव गोदान जारिमिन गिबि खेबनि थाखाय गाहाय मन्थ्रिया काजिरङायाव दर्शन खालामदों। बिजनीआव साथाम सुरां सिखारि हमदों। तामुलपुराव हाखौ लानानै दाङाबाजि फंबाया बिदाखौ बुथारदों। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया अरुणाचल प्रदेशआव थानाय मुलुगनि गोलावसिन बायलेन्ड दोरोंखौ बेखेवनानै होबाय। केबिनेट मन्थ्रि बिमल बरानि रैखाथि होग्रा गारिया लामा जाब्रबथाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आसामनि मुंदांखा काजिरङा नेशनेल पार्कआ गोदान जारिमिन सोरजिदों। हादरनि गाहाय मन्थ्रिया गिबि खेब दावबायनायनि जारिमिन सोरजिदों। काजिरङाया मख'नो गोनांदि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया दिनै गिबि खेबनि थाखाय काजिरङा नेशनेल पार्क दर्शन खालामदों। मैया सुक्रुबारखालि आसाम दावबायफैनाय गाहाय मन्थ्रिया दिनै फुङावनो पुलिस गेस्ट हाउसनिफ्राय काजिरङानि मेहिमुख फारसे रावना होयो। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला नरेन्द्र मदिया दिनै फुङाव प्रदम्न मुंनि मैदेरनि बिखुङाव गाखोनानै काजिरङा हाग्रामानि कोहरा रेन्जआव दर्शन खालामदों। रिपर्ट बायदिब्ला प्रदम्न मुंनि मैदेरा काजिरङानि गोहोगोरासिन मैदेर। मैदेर साफारिनि अनगायैबो नरेन्द्र मदिया काजिरङायाव जिब साफारि खालामदों। काजिरङा दर्शन खालामनायनि उनाव नरेन्द्र मदिया अरुणाचल प्रदेश फारसे रावना होयो। मख'नो गोनांदि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि सिगां प्रदम्नि बिखुङाव गाखोनानै काजिरङा हाग्रामाखौ दर्शन खालामदोंमोन हादरगिरि द्रौपदी मुर्मुआ। बिजनीआव हाग्रा बिफाननि जाफुंसार अपारेशन चिरां जिल्लानि बिजनी फानबारियाव साथाम सुरां सिखारि हमनो हादों। 2 नं कदमगुरि गामिनिफ्राय हमदों साथाम सुरां सिखारि। बेनि अनगायैबो सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बिजनी फानबारिनि 2 नं कदमगुरि गामियाव फानबारि पुलिस आरो हाग्रा बिफाना जथाय अपारेशन खालामनानै साथाम सुरां सिखारिखौ हमनो हायो। नाथाय गुबुन साथाम सुरां सिखारिया खाबु लानानै खारखोमालांनो हायो। बबेखानि हमजानाय साथाम सुरां सिखारिखौ फारियै अशोक ब्रह्म, धनसिं गयारी आरो बेरग मुसाहारि होननानै सिनायथिनो हादों। बे अपारेशनाव फानबारि पुलिस आरो हाग्रा बिफाना आखाइजों बानायनाय गंनै हाथियार आरो माखासे अजद गोनां मुवा बेसादफोरखौबो जब्द खालामनो हादों। बेनि अनगायैबो हाग्रानि जिब जुनारनि माखासे हाराफोरखौबो जब्द खालामनो हादों होननानै मिथिनो हादों। तामुलपुराव गिख्रंथाव बुथारनाय जाथाय हाखौ लानानै सानै बिदा फंबायनि गेजेराव जादों। बे बुथारनाय जाथाया गावनि असे फंबायनि गाग्लोबनायावनो बिदानि जिउ गोमादों। नखरारि जेंना आरो हा-हुनि दाङाबाजिनि थाखायनो फंबायनि गाग्लोबनायाव बिदाया जिउ गोमादों। तामुलपुर जिल्लानि बालेसि हाटआव जादों बे गिख्रंथाव बुथारनाय जाथाया। जाथायनि बागै सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला हा-हुखौ लानानै सिगांनिफ्रायनो सोलिबोगासिनो थानाय दाङाबाजिखौ लानानै 40 बोसोर बैसोनि साधन दास मुंनि सुबुङा गावनि असे बिदाखौ दानथारदों। बबेखानि फंबायनि गाग्लोबनायाव जिउ गोमानाय सुबुंखौ 52 बोसोर बैसोनि गणेश दास होननानै सिनायथिनो हादों। बे जाथायनि उनावनो साधन दासआ खारखोमानानै दं होननानैबो खौरां मोन्दों। ओरैहाय बे जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो जायगानि पुलिसआ जाथायसालियाव थांनानै गोथै सह'खौ बोखांहोयो आरो बेजों समान समानै दायनिगिरि साधन दासखौबो पुलिसआ नायगिरगासिनो दङ। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया अरुणाचल प्रदेशआव थानाय मुलुगनि बयनिख्रुइबो गोलावसिन बायलेन्ड दोरों एबा सेला टनेलखौ बेखेवबाय। बे सेला टनेलखौ बानायफुंनायाव गासै 825 कौटिसो रांनि खरसा जादों होननानै मिथिनो मोन्दों। अरुणाचल प्रदेशनि बालिपारा सारिदुवार टावां रोडजों लोगोसे टावांसिम गासैबो बोथोरावनो थांलाय फैलायनि खाबुखौ खालामना होनाय जाबाय। बे सुरंनि अन्थाइ खाम्फाखौ गाहाय मन्थ्रि मदिया थांनाय 2019 मायथाइयावनो गायसननाय जादोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि इटानगराव जानाय विकसित भारत विकसित नर्थ इस्ट जथुमनायाव सेला टनेलखौ बानायनायनि थिरांथा लानाय जादोंमोन। आसामनि केबिनेट मन्थ्रि बिमल बरानि रैखाथि होग्रा हान्जानि गारिया दिनै फुंनि समाव लामा जाब्रबथायजों गोबां खहा जादों। उद्योग आरो फालांगि आरो पाब्लिक इन्टारप्राइज आरो हारिमुआरि बिबाननि केबिनेट मन्थ्रि बिमल बरानि माखासे हेफाजाब होग्रा सुबुंफोरखौ नरेन्द्र मदि नुजाथिफैनाय सुबुं गौमा मेलाव तिनसुकिया, डिब्रुगड़ आरो चराइदेव ओनसोलनिफ्राय लैहोर
हांख्रायहरनाय जादोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो थांबाय थानाय समावनो शिबसागर टाउनाव मन्त्रि बिमल बरानि रैखाथि होग्रा हान्जानि गारिया मोसौखौ बासायनायावनो लामा गेजेराव जाब्रथाया जादों होननानै मिथिनो हादों। बबेखानि बे जाब्रथायाव रावनिबो जिउ खहा जायाखैब्लाबो रैखाथि होग्रा हान्जा आरो पार्टीनि माखासे मानसिफ्रा जखम जादों होननानै खौरां मोन्दों। नाथाय बे जाब्रबथायाव मन्त्रि केबिनेट मन्त्रि बिमल बराया जखम जायाखै होननानै मिथिनो हादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।